Yang hambai, jeng tini oro press meet mak haimani hingkai, mia 16 tarik, sini TPI brok ni program ni bising tise, o gothna ngone bone bagane tini jeng borok no, je gothna tui jeng norok no gas ni taku brok no, sini o dofani borok no, sabo kubui, ba sabo tatal, obono phunukna ni bagai jeng baidyo tamangka tini press meet mak khaikya. Tangai hingga miani gothna actually first TPF ni meeting tongohni khanamani khanawi phano jeng borok bai koyek jona bai kok salakya salaima poreo chin high level bubagra jengno a jagao kono ta kebeng di hnoi samani pore chin oro je 400 500 jona gathering chererok tongoni o chererok no angni ji khumulong unit di president o chererok no police baike salayakoi nori rohor baikya rohorman porebo শান্তি শৃঙ্খলা খালাই বরকনো মিটিং খাইনানি রেখা রমানি পরিবর্তে থাইজিংও সাইথাঙ্কা जुजारो फाजे टुर्नामेंट चलि तमनि आजरावो चराइरो क्रिकेट थांनाय दं आजागो आ क्रिकेट थांनाय रंनो हठात खाइचिनि बरक करिपुरो तंथों जोंबोनो फ्रिके मिटिं खाइनानि रेखा बरक पारमिशन नाजाथों ना जायाथों जोंआबो साइमाया तबे जों कुबिकंगा सानाय जिनि दफानि बरकनो जों बरंनो आट गिरिनानि हनै तंमनि बुबाग्रा साबो बरबो निनि दफा निनि ताखुक जों एकै दफा कायसासे कोन वाजगा ता केबिंदि जिनि प्रेसिडेंट रोनाल्ड बबो साहका हाइफानो जों बनिको खनावै जों नर्मालि बरे बर फाइरि ट्रिगै सेरारंनो बुखा बेलाय बुखा कस्त नांगा मियानि गथना न तुइ बुई रांगरि जे तमने मोबाइल बेबागनो सेगै तलां थांबाय क्या जे गथना अबरंनो बेबा बेलाय के सेलेंगो ताखुरंनो साइमियाना जोंनो बुल हुनानो तिफ्रामा थानि बरंनो बमिया जे बासन रिक्लां थांमनि आंखाबोस बनो सोंनानै मोसुङो ओ जगा जे माफिया तिफ्रामा थानि माफिया गुंडागिरि जे राज खाइदोंमनि ब अकक सालांमनि एक्चुअली जोंदा गुंडागिरि बदा गुंडागिरि आबो ताखुरंनो साइमांखना मिया बुबाग्रानो जेबाबे टर्चारिं खाइका अब बेलाय खेलासिम सिजा बखायक सुखाजों जों नांखांखाय मिया बरकनो बुनानि हिंगाखाय जों ताखु गया हनै टिपिएमनि चिनि ताखु गया हनै जों वान संना खांखाय मिया खरकसाबां बरक यंग्लांनिया चिनरख बरक क्रिके बतिब्रा मथाम बरक ताङै बुनाय जों बरकनो ताङै रिफ्रिंनाय अब हाय हनै चिनि ताखु खनै जों मुंसाखया जिनि कामान टू कामान बुबाग्रानि कामानो जों मानिबो शांति खालायबरनो पारफेरि हरो किन्तु ओ जागाव तिनि आजराव पिके ब जदिनो बिनि गुंडागिरि बररंनो कक थाइसे जुदि साखाय बुबाग्रानो याक्तार दिनि साखांखाय केबो फान याग्रगला खामो ओ जागा मेन खालायरनाय हंगा पिकेसि पिकेनि मेन हंगे पिकेसि खालायरो जत बुबाग्रानो टर्चारिं खालायरनाय मेन पाताल कन्या बुबाग्रानो इदानि साप्तानि बिसङाव माप सानथों सान गाहांखाय जों बनो जोंनि लिडार हनै गसिनो हानाय सुखनो हामबाय नंनि थानिव अ कंनार खासों हामबाय তিনি 17 তারিখ মিয়ানি যে ঘটনা নীতি কিছু কক সানানি বাধ্যতা আংখা অকক সানানি সিগাং পুইলানো ববাগরানো খরক বমুই খুলুমুং ইয়াফার তৈ হাস্তিনি যত লুকু কংথাইবারা রংন হামজাক মাতাই চিবা ইয়াফার যত খাগনাং তাখুকতাই বুখুকজংন তিপ্রামো थानिङै खाखुबुरताय हामजाकमा चिरकाल तंगै थांथों होननाय तैसा हायनो हाय खुलुमो याफार प्रेस मिट मा खालामनायनि कारन नोंखा मिया फुंनि 8टाव जोंरो दिन साइमानखा जे टीपीएफ नि कायसा ह्यूमन राइट्स डे होननाय प्रग्राम दङ होननाय हाइपाना तिप्रामथ अ जगा कोनो केबें मुंक्रै फियाबा अ जगा सरायरंनि माटा किछु संख्यक सरायरक खेला चलि दङ 4-5 दिन बंनि लीग मैच चलि दङ हाइपाना आ जगा कोनो तिप्रामथ निङै खरक साफान केबें मुंक्रै किन्तु 10टा 10:30 टीपीएफ रक जखन मीटिंग शुरू खायनानै फाइलायब्रो चिनि सरायरक आ जगा खेला थंजाक खुमलुं आमचाइनि सरायरक बरकनो टीपीएफ रक हानां पिनां खायका ताई बाइक बखका कयेक जनानो
बुखा तखा आपते है खनावै जों खुमलुं इउनिटनि हयते जों घटना तामो बिस्तारित आलोचनानि बागै जों आगोगै थांखा आगोगै थांखरसिनि भरम गोनां मनुष देब्रमा भरम गोनां बिनुद देब्रमा बापी रुपिनि बरक थामनो इन्जुर खै बुखा बरकनो जों लगे लगेनो हस्पिटाल लांखा आबोनि बागैनो सानानो जोङो पीके मेडाम न मियानि जे स्लोगान रोमानि आबरकनो ब्लाइखेना आं निन्दा जानांगौ अब्दिंनान तंमाया भुबाग्रानो जे भायोलेन्स खालामनानै आबोनि प्रतिबादे जों खुमलुं इउनिट हयते आबोनो ब्लाइखेना सेलेंमुं जानांगौ द्वितीय दिनो आपतिहाय पलिटिकल आंचलिक पलिटिकल खालायै आपतिहाय कक बिति हिंसारा कक्ता सातुं होननाय आं मेडाम पीके न कयनाय